हेलो लोगोफोर खुलुमबाय आं नोंथांमोनखौ जीएस बिजिरल' बरायबाय दिनै जों सावरायनो आरो मोनसे खोथा जेराव बीटीआर निफ्राय दिल्लीयाव थांदों दिल्लीयाव थांनानै बिथांमोना बर'नि जी एकर्ड बीटीआर एकर्ड बेखौ मावफुंजोबनांगौ होननानै बिथांमोना दाबि खालामहैदों। दायो बे दाबि खालामहैनायाव सोर सोर थांदों आरो बे दाबि खालामनाया मा दाबि खालामदों आरो मा जाहैखो जोङो बिनि सोमोन्दै सावरायनि। दायो दिल्लीयाव थांनानै बिथां बीटीआर नि CEM चीफ एक्जिक्यूटिव मेम्बर प्रमोद बर' आरो डिप्यूटी CEM गोविंद बसुमतारी आरो आबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथांमोना बीटीआर निफ्राय जानानै दिल्लीयावहाय थांदों। दा दिल्लीयावहाय अमित शाह होम मिनिस्टारजों बिथांमोना सावरायदों जे बर'नि बे एकर्ड बेखौ दफाय दफाय मावफुंजोबनांगौ होननानै बुंदों आरो बिथांमोना माखासे मानिखौ हाइलाइट खालामनानै होदों। बे हाइलाइटआव बिथांमोना माखौ बुंदों जोङो सावरायलांनि। बिथांमोना बेखौ दाबि खालामदों जे आर्टिकल 6 आवहाय जोङो नुनो मोनो इश्यूज रिलेटिं टू आइडेंटिटी लैंग्वेज एजुकेशन एटसेट्रा जेराव आर्टिकल 6 नि क्लज 1 आवहाय जोङो नुनो मोनो जे सिगाङावहाय एग्रीमेंट जादोंमोन 2003 आवहाय जायखौ जोङो BTC एकर्ड होननानै बुङो। बेयावहाय बर' काचारी बाहेरायाव थानाय बे बर' BTA नि बाहेरायाव थानाय जेरै कार्बी आंलं आरो दिमा हासाव डिस्ट्रिक्टआवहाय बेवहाय जोंनि बर'फ्रा ST हिल्स स्टेटासखौ मोनाखै। जोङो बेवहाय आसामावहाय ST प्लेन्स नाथाय बिथांमोना ST हिल्स स्टेटासखौ मोनाखै। बिनि थाखायनो बेखौ मावफुंनांगौ होननानै बे बीटीआर एकर्डआवहाय फिन खेबसेबाव BTC एकर्डखौ रायखांफिननाय जादों आरो बिनि थाखायनो बिथांमोना दिल्लीयाव थांनानै रायलायहैफिनदों अमित शाहजों जे बेखौ मावफुंनांगौ होननानै। बिनिफ्राय बिथांमोना रन्जन दैमारी जाय NDFB नि फाउन्डिं चेयारमेन दा बिथांमोनखौ बिथां आरो बिथांनि माखासे केडारफोर बिथांमोनखौ लाइफ इमप्रिजनमेन्ट होबाय एबा जिउ जोबजासे साजा होबाय। बेखौ खेबसेबाव नायबिजिरनानै एबा नायफिननानै बिथांमोननि साजाखौ खमायनाय एबा बिथांमोनखौ लाइफ इमप्रिजनमेन्ट होआलासिनो बेलावहाय गनाय बेफोरबायदि माखासे खोथाखौ सावरायदों होननानै बिथांमोना फोरमायदों। नाथाय माखासे खोथाया जाहैबाय बिथांमोनखौ हाइ कर्टआनो होबाय बिथांमोनखौ हाइ कर्टआनो डिक्लेयार होबाय जे बिथांमोना लाइफ इमप्रिजनमेन्ट थानांगोन होननानै। दायो मा जायो जोंनि इन्डियानियावहाय सिस्टेमा ओरैबायदि जायो जे फार्स्टआवहाय जोङो डिस्ट्रिक्ट कर्टआव थांगोन, डिस्ट्रिक्ट कर्टनिफ्राय हाइ कर्टनिफ्राय सुप्रिम कर्टआव जोङो थांनांगोन। जुदि जोंहा डिस्ट्रिक्ट कर्टआवहाय जेनबाय केसा अब्ला जोङो हाइ कर्टआवहाय थांनानै बेखौ चेलेन्ज खालामनो हैनो हायो। हाइ कर्टआवबाबो जुदि जेनबाय जोङो सुप्रिम कर्टआवहाय थांनानै बेखौ चेलेन्ज खालामनो हायो। आरो जुदि सुप्रिम कर्टआवबो बियो दायनिगिरि होननानै आरो साजा होबावबाय जोङो लास्टआवहाय प्रेसिडेन्टनियाव थांनानै बेखौ आपिल खालामहैनो हायो। नाथाय बिथांमोना जे सरकारनियावहाय थांदों बिथांमोना सरकारनियावहाय थांदों दायो बिथांमोना अमित शाहखौसो लोगो हमहैदों। अमित शाहखौ लोगो हमहैदों। दा बेयो मोनसे जुडिशियारिनि खामानिसो। बेयावहाय पलिटिक्सआ माबायदि इन्टारफेयार खालामगोन दा पलिटिक्सआ बेवहाय जुडिशियारियावहाय एबा बे ल'आवहाय बिथांमोना आखाइ होनो हायो नामा बे मोनसे गिदिर सोंलु जानानै फैदों। आरो जुदि दायो इलेक्सन फैसिगोन दा इलेक्सना जागोन जानायनि इलेक्सननि उनावसो बिथांमोना खामानिखौ मावगोन। दा बिथांमोना जि पावाराव दङ सिगाङावहायनो थांनानै जुदि रायलायहैयोमोनबा बियो थाबैनो जानो हागौमोनबो जानो हागौ जुदि जुडिशियारियावहाय आखाइ होनो हायोबा। दायो जोङो नेक्स्टआव नायनि बेखौ बिजिरनि जे बर' कचारी जायफ्रा कार्बी आंलं आरो दिमा हासावहाय दंहैयो बिथांमोननि थाखाय 2003 आवनो BTC एकर्डआवहायनो साइन खालामदोंमोन नाथाय दासिमबो मावनाय जायाखै। दा BTR एकर्ड खालामबाय। BTR एकर्ड खालामखांनायनि उनावबो जुदि दिल्लीयाव थांनानै बिथांमोनखौ फिन खेबसेबाव जुदि गोसोखांहोबाय थानांगौ जायोबा जे जोंहा उमुक एग्रिमेन्ट खालामबाय एकर्ड खालामबाय बेयो मानो जायासै। 2003 आव खेबसे खालामबाय 2020 आवहाय आरो खेबसे खालामबावबाय बर' कचारीफोरनि थाखाय कार्बी आंलं आरो दिमा हासाव डिस्ट्रिक्टआवहाय। दा बियो मानो मावफुंजायासै होननानै खेबले थांनांगौ जाबाय थायोब्ला अब्ला माखासे मानि एकर्डआवहाय थानाय आर्टिकल्सफोर दफाफोर बेफोरखौ मावफुंगोन ना माब्ला मावफुंगोन आरो बेखौ बिनि थाखायनो गोसोखांहोबाय थानांगोन नामा सरकारखौ एबा मा जाखो मा जायाखै बेखौ गोसोखांहोबाय थानांगोन नामा बियो मोनसे सोंलु जानानै फैदों। नाथाय मोनसे खोथाया जाहैबाय जे जोङो मोजां खौरां होननानै बुंनांगोन जे दायो MCC एबा मडेल कोड अफ कन्डाक्ट जासिगोन जिहेतु MP इलेक्सन जासिगोन बिनि सिगां पावारफ्रा गासैबो गभर्नरनि आखायाव थाहैसिगोन। बे समावबाबो बे एकर्डफोरा मावफुंजागोन होननानै बिथां अमित शाह होम मिनिस्टारा बिथाङा फोरमायथिदों। दायो BTR एकर्डआ माब्ला इमप्लिमेन्ट जाजोबो आरो बिनि फिथाइखौ जों बर' हारिफ्रा माला मोनजोबो बेखौ समासो खोन्थासिगोन। दायो लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनानै होगोन। भिडिअ एसेनोसै गोजोन्थों।